गाइस खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं नोंगुमै जाम्बानिफ्राव बियो ओमफ्राय दिनैहाय आं डिलिभारि जानाया 9 दिन जाबाय आरो 9 दिन जाबाय दा बेखौनो दिनैहाय माबा खालामहैनो नागिरदों आरे बाबा दलथार दिनैहाय माबा खेवहैगोन जाम्बा जाबाय नोंगुमैया दिनैहाय सिलाइखौ खेवहैगोन आरोखि थ' आङो एसे गिनाय मोनदों गोसोआव दुरुंखौ खेवनानै फ्रात फ्रात बोयो होननायखाय सानाय मोनो एसे होननायखाय गिनाय मोनदों गोसोआवहाय थ' जों रेडि जाबाय नोंगुमै थांगोन आं थांगोन ओमफ्राय जोंनि दोननो फिसाखौबो लांफागोन आबाखौबो ओमफ्राय स' थांबाय थानोसै देलायखांखाबाय दा डाक्टारा खयथायाव हाबो चल' बालाय नायलांबाय थादो दा दैसाया देलायखांखाबाय हागिस गानहोथ'वाखै उन्दैद्रायो साननानै हागिस गानहोजाथ'वा उन्दैद्रायाव साननानै आरोखि हागिस गानहोआखिसै ओरैनो सियाव फामफ्रेना लांसै देलायखांखाबाय गासिबो बिराद खस्थ' लोगोफोर सिजारिन जानाया हागौमानि नर्माल जानो नाजा बयबो जाहाथे आं बायदि दा जाथों बिराद खस्थ' मोनबाय जानायाव लोंनायाव थाबायनायाव खिनायाव गासिबो खस्थ' होननो थाङोब्ला गासिबो गारि गाखोबाय नै गान्दु होलायलायबाय सोरबा गानना मोनलायखो नोंलाय स्पिकार माने खोनादों खिथुखौ सिगाङाव आं दामना देखायदों आयु आं दाइजों गिदों बोरैबा ओरै खेबस'नानै स्रोद स्रोद बोयो होननायखौसो गिनो ओंखारदों आंहा गोसोआव फैगारा बोसोरगाबा गथा अपारेसन खालामनानै फैदोंबा लोगोफोर जा गगा मोनफैबाय गुजुफैबाय बे गाननोमनाया फिसा खालामलाय ओमफ्राय दाना गुजुनो हाया उदै हमथानानै जा गुजुनाय जाबाय आरोखि आङो गुजुनानैहाय ओमफ्राय दा बेखौनो सिङावसो जिखौनो माथो सानदों आरोखि आङो गिनायबो फैदों गोसोआवहाय गगा गुजुनायाबो दासिमबो गायाखै दिनैजों 9 दिन जाबाय आरोखि ओमफ्राय दाख्लि मंगलबार मैया मंगलबार माबा जाहैबाय 8 दिन दिनैजों 9 दिन ओमफ्राय ओंखामखौथ' निसिनो मोनजाखायो नालाय बेबो रुनायसो मोजां मोनजाखाया सान्थिखौ मोनाखै आं ओमफ्राय बेथ' बे जाबाय दे ओमफ्राय सानायाबो गसंनो हाया मोजाङै थाबायनो हाया दिनै फुरा बिहिरनाय गारि दोननोनो जायगा गैलायलाया सफैबाय नै बे रुमावनो ड्रेसिं खालामगोन आंखौहाय नैबेयावहाय उन्दुनानै थानोसै थिनबाय आंखौ उन्दुनानै थानो उन्दुनानैसो आयु गिखाबायसो आं मारै खालामगोनथाय नै ओरैबो बेड मोनसे दं नै मेचिनफोरा गिखाबायसो आं थ' रेडि जानोसै आं लोगोफोर खालामजानो साबाबो उफाय गैया फिसानि थाखाय फिसानि देरसिन जेबो गैया स' र' नायलांबाय थादो रानबाय नै माबाबाय खेवखांबाय खेवखांनानै फैबाय नै गारि गाखोनोसै नै नों फैबाय
फैबाय दै गोजानायलाय जा आजाया सान्दुं गोसायाव बाबा गाबलायबाय आं फिसाया आलौनाय मोन्दों स्रो स्रो ओमफ्राय सानाय सायो बख'नायावबो गाबगुलायदों आङो ओमफ्राय दाना नार्सआ आंखौ रायबाय नर्मालखौलाय बोरैथो जागौमोन नोंलाय बिदि एसे सानायखौनो गाबोबा लायो होनना रायबाय दाबो आलौगासिनो दं नै क्लास बेसेबां खयथामोनलाय दा सिलाया खयथामोन 8टा ना 9टा जा स्रो स्रो मोनखायो आयदै होनना गाबो रायजाबाय आंहा दाना स' थांसै लोगोफोर न'आव नै नोंखौ मैया गारि लाबोबाय हनै थांथारबाय जिबनाव सियारिं दाजाखा रावबो नर्मालखौनो जा एसे सानायखौ सयज' खालामनानै रायजोफोर नर्मालबा बेबायदि जेबो दिक्कत गैया मुलि लायनांगौ मुलि लायनो नागिरदों नोंखौ मैया ओरै साबाय आलौबाय एखे माबा नङाबा लोगोफोर गले गले बुङो आङो एथ' इमारजेन्सि नङाबा सिजारिं खालामजानाङा हागौमानि नर्मालाव बोलो हो नर्माला साबसिन आरो जानाय लोंनायाबो बिराद बासिनांगौ आंथ' जासुलि नालाय बासिनो हानो नागिरा जानो लुबैख्लाबलावनो ना एक्सुलि आरोखि ओमफ्राय खामानि मावनायफ्राबो बिराद डिस्टार्ब जायो ओमफ्राय मानसि गैयाबाथ' आरो डिस्टार्बसिनबाव आरोखि उन्दै लानाय मानाय फारसेनिफ्रायनो दाथ' आङो 3 मास 4 माससोआथ' बासिखानांगोन जानाय लोंनाया आरो जिबायदि नंगौमै जाहोखाया एसेबो दा आं जानो खिथाखादोंमोन उफाय गैयैयाव जानांबाय आंना टाइम बारनानै उदै सायाखिसै नालाय ओंखायनो गिनानै आङो सिजारिं जानांनाय जाहैबाय आरोखि नङाबाथ' आंबो जाखायामोन सिजारिया आंना नर्मालखामोन आगोलावनो नानिया दा आरो लोगोफोर उन्दैफोरखौ थाब लानो नाजा उन्दैफ्रा 4 बोसोर 5 बोसोर 6 बोसोर जाबाथाय सेकेन्ड टाइमखौ लाखानांगौ आरोखि जे आं बायदि 10 बोसोर गाहाम दाथा 10 बोसोर गाहाम थायोबा निउटन बायदि जाहैफिनो थिग बेबायदिनो आं बायदि खस्थ' मोनहैनांगोन आरोखि दा लोगोफोर नायलांबाय थादो होमबालाय आंनि भिडिअखौ जा मुलि हरबाय नै लोगोफोर मुलि जानांगौआनो थैगासिनोसो मुलिजों मुलि हिसाब सारा मुलि जानांगौ सिजारिनबाथाय गाराय राननांगौ ना सिंनियाहाय सिंनि खोथा नोङो गाराया नुवा खोनाया हिसाब सारा मुलि हिसाब सारा मुलिजों मुलि नै आरो दंबावसो नै मुलि जानानै ओंखामखौ जानाङा हिसाब साराखा गिलासनि दै नांखागौ गुजुनायाबो खारा जारलासो स' भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबनाय जानोसै स' बाय बाय टेक केयार बयनिसिमबो गोजोन दिवाली हामलायनाय थाबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।